हाय खुलुमबाय हेलौ एभरिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ फिन गासिबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि थाखाय भिडिअ बानायदों नोंथांमोना दिनै मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों नोंथांमोन देखायनोसै नै सारियो आच्छा आं माने गस्ला बायदोंमोन आरोना इउटुबनि गस्ला नोंथांमोना आं देखायनोसै नोंथांमोननोबो आं बेखौ माने नायनाय जायाखै आं आनबक्सिं खालामाखै नोंथांमोना आनबक्सिं खालामनानैसै आं बेखौ मायाव बायदों नोंथांमोननो खोन्थागासिनो आङो फारसेनिफ्राय नोंथांमोना नायलांग्रो बेखौ नै बिदिनो जायोना सिनायना सिनायाखै बेनो वेबसाइटनि नामा दा बेखौ खोन्थागासिनो दं हासिनोसै देखायनो नागिरदों मानसिफोरनो गस्लालै इउटुबनि हरदो आंनो इयाव आं दा खोन्थाहरनोसैब्रा मानसिफोरनो लोगोफोर नाय खुलिना देखायनोसै आं नोंथांमोननो नायो video begini YouTube ni orang nam mana mobile ultan ni itu mana sekarang mana dah naik mau ini dan nenek dekan pun kamu nak kita jalan apa le kita jalan sih माने मबाइला माने फ्रन्ट केमेरा ना बुस्थु एखायनो उल्था नुयो सिगांनि केमेराजोंबा माने इखो उल्था नुनाय नङामोन माने नै न' खाथिनि आबै फैदोलै खाथियाव माने आं भिडिअ खालामनाय खोनाबाय दं माने भिडिअ खालामनायखौ बिसोर होननानै गाज्रि मोना नोंथांमोना गरमथारलै दा नोंथांमोना आनबक्सिं खालामनानै देखायबाय आङो मा मा दंमोनथाय एख' गैया नै आं डिजाइन होनाय बे बायनायाव डिजाइन होनायनि माबा होदोंयाव एख' गैला ओमफ्रायाव बेखौ माने बेसेयाव बायनाय जादों नोंथांमोन खोन्थानोसै आङो बेखौ आङो 450 आव बायनाय जादों 450 माने केस अन डेलिभारि जायाखै खिन्थु सोरबा नोंथांमोना बायनो सानदोंबा बायनो हागोन लोगोफोर माने आङो बे गस्लाखौ आं मायाव बायदोंमोन नोंथांमोना सानदों आरोना नोंथांमोना बायनो हागोन इयाव नोंथांमोना जिबाबो बायनो हागोन इयाव गस्लाबाबो अनेक बायदिसिना बायनो हागोन आरो इलेक्ट्रनिक बुस्थुबाबो लोगोफोर आं बेयाव मा बायदोंमोन आङो बे वेबसाइटनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोन्दों नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय लोगोफोर माने नोंथांमोना फ्लिपकार्ट आमाजनफोराव माने बुहुत नुगोन आरो माने बुहुत फ्लिपकार्ट आमाजनफोराव बुहुत मोनो बिदि गस्लाखौ नाथाय बेबायदि डिजाइननि मोना आरो माने डिजाइन खालामनो हाया फ्लिपकार्ट आरो आमाजनफोराव नोंथांमोना बायनो सानदोंबा आं लिंक होनाय डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय ना सार्च खालामबानो जाबाय नोंथांमोना आं देखायनि माबायदि बायो आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गाइस आङो माने नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दे फार्स्ट अफ अल आङो मा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था
लोगोफोर आङो माने बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदोंलै नोंथांमोना मोनसे खालामबानो जाबाय दे आं नोंथांमोना ओरैनो जास्ट सर्ट खोन्थानो हागोन आं ओरैनो सर्ट फोरमायनो हागोन जाहाथे नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हायो आरोना नोंथांमोना ओरैनो सर्ट खोन्थागोन नोंथांमोना नायलांग्रो आङो फार्स्ट अफ अल ब्राउजारखौ अपेन खालामनोसै ब्राउजारखौ अपेन खालामबाय जिथु वेबसाइट ना बेखौ आङो अपेन खालामनोसै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव होदों आङो वेबसाइटखौ अपेन खालामबाय आङो फार्स्ट अफ अल बिदि मोनगोन दे जायफोरा गोदान खुलियोना गोदान बिदि मोनगोन नोंथांमोननियाव इमेल आरो पासवर्डखौ होबानो जाबाय आरोना नोंहाय इमेल पासवर्ड बेखौ होबानो जाबाय उनाव साइन इन खालामबानो जाबाय नङाबा क्रिएट निउ एकाउन्ट होबानो जाबाय जायफोरा गोदान खुलिगोन आरोना आं जास्ट नोंथांमोननो ओरैनो खोन्थागोन दै बेफोरबायदि फैयो आरोना बेयाव नोंथांमोना अनेक सार्च खालामनो हागोन नोंनाव अनेक सार्च खालामनो हागोन एक्जामाव लिरो आरोना नोंसोरनि मा नांगौ इलेक्ट्रनिक बुस्थु ओमफ्राय गस्ला लंपेन्ट आरोना नोंथांमोन जास्ट ओरैनो सिम्पोल खोन्थानोसै आङो फार्स्ट अफ अल आंनि माने टि सार्टखौ ओरैनो नायबाय आरोना ओपन खालामबाय आं उनाव आरो बेयावनो साइजखौ लादो साइज एम आरोना मिडियामखौ लाबाय आङो उनाव गेट स्टार्ट आंना माने नेटआ स्ल' जादों दै एसे बेफोरबायदि फैयो नै टेक्सटनि नोंथांमोननियाव डिजाइनखौ होनो हासिगोन आरोना नैयाव टेक्स्ट लिरदो बेफोर टेक्स्ट ओमफ्राय नैयाव फट' जेनेबा माबाफोर स्टिकारफोर होनोबा नैयाव नोंथांमोना स्टिकारफोरखौ होनोबा जेनेबा इउटुबनि स्टिकार होनोबा गुगोलनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै सेभ खालामना लाग्रो फाइलाव बेनिफ्राय होबा बेयाव कपि खालामनानै बेफोराव होफैबानो जाबाय आरोना बेयाव टेक्स्ट लिरदो नोंथांमोननि डिजाइननि लिरदो बेयाव ओमफ्राय बेफोराव अनेक अपसन दंखायो आरोना टेक्स्ट होदो देनानै बेफोरनि कालार सालार दंखाजोबो बेफोराव सायाव कुवालिटि बायदि सब दंखाजोबो बेयाव दा नोंथांमोना ओरैनो खोन्थादो दै जाहाथे नोंथांमोना बुजियो आरोना नोंथांमोना बेयाव डिजाइनखौ खालामना लादो नोंसोरनि गोसो बायदि ओमफ्राय बिनि उनाव कन्टिनिउ होबानो जाबाय आरोना लास्टारनि राइट साइडआव कन्टिनिउ दङ बेयाव होदो कन्टिनिउ बेनि उनाव कन्टिनिउ उनाव नोंथांमोना बिदिनो नोंथांमोनाव एड्रेस फैगोन एड्रेस होदो नोंथांमोना ओमफ्राय बेयाव केस अन डिलिभारि जाया दै सिगां जायोमोन केस अन डिलिभारि ओमफ्राय दा जाला केस अन डिलिभारि मा जाला मिथिया नोंथांमोननि एड्रेसखौ मोजाङै होदो नोंथांमोनहा एसेबाबो बुजिबाय जानांगौ दै नोंथांमोनहा एसेबाबो बुजिबाय दा जास्ट नोंथांमोना आं ओरैनो सर्ट खोन्थाबाय आरोना लोगोफोर बेयाव माने एसेबां खस्थ' गैया नोंथांमोना गोरलैयैनो बायनो हागोन थ' नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं माने न'आवनो दंहैयो जोंहानि न' माने बेकग्राउन्डआव माने मोजां नङा बारा थ' देखायबाय आरो गस्लाफोराव लेथ्रा जानानै दं एकदम बायगैया लोगोफोर माने गरमथारना आं माने भिडिअ खालामनो सानदोंमोन आरोना दहाय आङो इमारजेन्सि फोरुनाय रखम जादों गस्लाया माने आङो दिनै फैया सानदोंमोन आं माने अकस्मात लायनो गोनां जादों माने लायनायावबो माने जिनि एड्रेस होदोंमोन आं माने बेलेग एड्रेसावसो लायनो थांनो गोनां जादों लोगोफोर माने उपाय गैया मा खालामनो उपाय गैया थ' आंथ' आरो आं बागानावसो दंहैयोमोन उपाय गैया माने गस्लायानो लेथ्रा जाजोब्बाय थ' बेजोंनो आङो आनबक्सिं खालामनानै देखायबाय नोंथांमोननोबो थ' नोंथांमोनाबो बायनो गोसोबा बायनो हागोन जायबाबो बायनो हागोन थ' इउटुब चेनेल नांलाया बेयाव नोंथांमोना जायनो गोसो बायनो हागोन आरोना डिजाइनखौ नोंथांमोना निजिनो डिजाइन बायनो हागोन आरोना फ्लिपकार्ट आमाजनफोरावथ' दामा इउटुबनि गस्ला नुगोन खिन्थु आं बायनाय बायदि डिजाइननि मोनो आरोना बानायनाय नोंथांमोना निजिनो बायनो हागोन आरोना जास्ट नोंथांमोना फैसाखौल' पेमेन्ट खालामनांगौ बेनो थ' लोगोफोर भिडिअ आं बारा खालामला ओरैनो जास्ट आं देखायनो थाखायल' बानायनाय जादों बे भिडिअखौ थ' भिडिअखौ दोनथ'नोसै